रायज्लायनाय आलो गोजोन थासारि दंमोन। बाबा सोमखोर नोंहाथ' मेट्रिक आनजाद जोबलांबा दालाय माबायदि जादों फाला? औ आफा एग्जामा जोबोद मोजां जादों। खमैबो 80% बांसिन मोनगोन आसा खालामदों। हाबाब हामथारबाय बाबा, बिदिबाथ' मोजांनि खोथा, इसोरा बाख्नायजाथों। औ बिफा, एसेबां आरज खालामदों। आंनि फिसायाबो खस्थ' खालामना फरायदों, मोजाङाथ' जाखागोनानो। ओइ बाबा, रिजाल्ट मोनखांनायनि उनाव बहाथो फरायनो सानदों? आयै नोंसोर हायोब्ला कटन कलेजाव नङाब्ला शिलंनि निगुआवनो फरायनो सानदोंमोन आं। दे आफा, नों जेराव गोसो बेयावनो एडमिसन खालामनानै होगोन जों। नोंल' मोजां फरायनानै जों बिमा बिफानि आरो गामिनि मुंखौ लाखिलांदो। ना मा बुङो बिफा? औ आरो माथो, नै बाबा नों मोजां फरायनानै सासे मोजां मानसि जानांगोन दे बाबा। जागोन आफा, आंबो नोंसोरनि हास्थायनाय बायदि जाफुंहोनो नाजागोन। नोंसोरनालाय रिजाल्टआ बेसे पारसेन्टेज? आंनाथ' 30 मोनदोंलै, 100 सल्लि मोनदों आंना। नोंगौ नामा? आंना 67% फैगौब्रा। जोबथारबाय, नोंहा बेसे मोनखो दा? येस, आंहा 85% लोगोफोर। आं बिसांखौनो आसा खालामखादोंमोन। आयै आफालै। औ बाबा, रिजाल्टआ बोरै जाखो? 85% मोनबाय आफा। आयै बाबासना हामथारबाय बाबा, हामथारबाय। हामथारबाय बाबा, हामथारबाय। जोबोद मोजां जाबाय। दे दालाय नोंलाय बहाथो फरायनो सानदों? कटन कलेजाव ना बहाबा फरायनो? कटन कलेजावनो फरायनोसै दां आफा। हेलौ, आंनि मुङा सोमखोर दैमारि। आं गोदानै एडमिसन लादों। नोंसोरबो गोदानै एडमिसन लादों नामा? नङा, जोंनि सेकेन्ड इयारसो। आंनि नामा राकेश, बेयो आंनि लोगो मिजिं। उनफ्राव माबाफोर हेल्प नांगौबा जोंखौ बुंबानो जाबाय। अ जागोन दे, नोंसोरखौ लोगो मोनबाय जोबोद मोजां मोनबाय आं। दे होमबा न' लोगोफोर, आंहा नै क्लासनि समाबो जाबाय, उनाव लोगो मोनसिगोन न'। अके, बाय बाय। बाय दे। ओइ सोमखोर, माबायदि मोनदों हस्टेलाव थानानै? राकेश, मोजाङानो थानोलाय। दा मोना दसे ओंखारदो, क्लाबाव थांसै, बिजोंबो थांगोन, एसे एन्जय खालामना फैनोसै। अके, जागोन दे राकेश। जौ अर्डार खालामो आरो जौ बथलखौ लाना लोङो। लोगोसे मिजिङाबो सासे मानसिखौ लोगो हमना ड्राग्स पेकेटखौ लायो आरो फैसा होनानै राकेश मोननि खाथियाव फैफिनो। मिजिङा मोनसे पकेटनिफ्राय सिगारेट बख'ना सोबो आरो सोमखोरनोबो मोनसे अफार खालामो। फार्स्टआव सोमखोरा गोनो गोथो जायो आरो आं सोबा होननानै बुंदोंमोन, नाथाय उनाव मिजिं आरो राकेशनि फर्स खालामनायाव सिगारेटखौ सोबो। बेबादिनो लासै लासै सोमखोरा राकेश मोनजों क्लाबफोराव थाङै सिगारेटनि उनाव जौनि उनाव ड्राग्स लाग्रा जालाङो। न'निफ्राय लेखा बायनो कलेजाव गोनां जादों होनै गोबां रां दिहुनग्रा जालाङो। बिमा बिफायाबो मोजांनि थाखाय नांगौ जादों साननानै बियोब्लानो हरो। साननैसो उनाव जेब्ला सोमखोरा न'आव बन्द मोनब्लाबो फैया आरो सप्तायावनो 10,000 20,000 रां दिहुनग्रा जालाङो, अब्ला बिमा बिफाया एसे सन्देह जायो, मानो एसेबां फैसा नांगौ जाबाय थायो होननानै। सानसेखालि बिमा बिफा सानैबो हस्टेलाव थांनानै
फिसाखौ स्रोदहै नायहैखोमानो थांखि लायो। सोमखोर बिमा बिफाया हस्टेल सहैयो अब्ला नुबायदि फिसाज्लाया जोबोद लोरबां आरो खानाय दारि गोलाव जाग्रावग्राव नुहैनानै बिसोरो सोंबाय, आयै बाबा लोमजादों नामा मानो खोन्थाहराखै न'आवबो? औ आयै एसे लोमजाबाय थादों। खोन्थाहरबानो जायो सोमखोर बाबा, मानोथो खोन्थाहरासै न'आवलाय? थौ आफा न'आवनो थुदो साननैसो मानसियानो हांब्लंब्लं जाजोबथारबाय। बियो खाथिनि दुखानाव थांनानै सिरि सिरि सिगारेट बायना सोबबे खमायो आरो गामिनि सानैसो लोगोफोरखौबो गावजों लोगोसे सिगारेट सोबनो फोरोङो। जायफोरा लाइमोन गिर्जाजों बारा सोमोन्दो गैयामोन बेबायदि सेंग्रा सानैयाबो सोमखोरजों लोगोसे गाज्रि जालाङो। साननैसोनि उनावनो ड्राग्स लाग्रा गुबुन लोगोफोरखौ लोगो मोनो आरो बिसोरजों लोगो नांना ड्राग्स बायखोमानानै सोबनो हमो आरो गामिनि बै सानै सेंग्राफोरखौबो सोमखोरा गावजों लोगोसे ड्राग्स लानो फोरोंलाङो। लासै लासै सोमखोरा ड्राग एडिक्ट जालाङो आरो लायाब्लानो थानो हायि जालाङो। बिदिनो बियो न'आवनो लाबोनानै सिरि सिरि ड्राग्सखौ सिरिसजों लाखोमाग्रा जालाङो। जेब्ला बिमाया फिसाज्लाखौ ओंखाम जानो थाखाय लिंनो बिनि रुमाव हाबहैयो अब्ला बिमाया गावनि गथ'खौ बिजिजों ड्राग्स लानायखौ ग्रोब नुहैसनो। फिसाज्लाखौ बिदि नुना बियो बुजिमोनो जे बियो ड्राग्स लादों होनना आरो गोमोहाबो आरो बिजिखौ सेख'नानै गाबै गाबै बुङो, आयौ आंनि फिसा बिफोरमा नों मानो बिदि जालांखो? मारै बेबादि ड्राग्स लाग्रा जालांखो? अ प्रभु आं दिनै मा नुनो मोनखो? सोमखोर जों मानसि जानानै इसोरजों जोंहा जुदि गोख्रों सोमोन्दो थायाब्ला सेताना जोंखौ आन्दायहोयो। इसोरनि जेना जोंखौ थांहोयो। ओंखाय नों जिंगादासि इसोरा जोबोद अनख'। नों जुदि गावनो गोसो जानानै गुरै गोसोजों जेब्ला इसोरनियाव निमाहा बिगोन अब्ला इसोरा जोंनि गासै पापफोरखौ निमाहा होगोन। सेथि जन 7:9 बे बाथ्राखौ रोखा रोखा लिरनाय दङ। जों गोसो हाबफिननानै गुरै गोसोजों निमाहा बियोब्ला इसोरा जोंनिफ्राय गासैबो धोरोमियाखौ गोजान खालामो होननानै। दे अब्ला नों गोसो हाबफिनदो आरो नों फैफिनदो। गासैनि सायाव थानायलाय बालकनि बुंनायफोरखौ बियो खोनादों नाथाय बुजि मोनासै। गामिनि मानसिफोरा आरज खालामनानै ओंखारलाङो। साननैसोनि उनाव सोमखोर आरो गामिनि सासे सेंग्रा जायहा सोमखोरजों लोगोसे ड्राग्स लाग्रा जाबायमोन बिसोरो बेरायनो होनना न'निफ्राय ओंखारलाङो आरो बबेबा जायगायाव थांनानै गोबां जौ लोङो आरो ड्राग्स लायो। फैफिननाय समाव बिसोरो बाइक ओरैबायदि स्पिडाव सालायो जे बिसोरनि बाइकआ मोनसे टार्निं लानायाव स्पिडखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव सेरावनो थानाय मोनसे कारेन्ट खुन्थायाव सौदावहैयो। सोमखोरनि लोगोआ जायगायावनो जिउ गोमायो आरो सोमखोराबो गोबां सिरियास इन्जुरि जायो। गावनि लोगोखौ गोलैना थानायखौ नुनानै बियो लासैयै गाव गोलैना थानाय जायगानिफ्रायनो राव हरो। सोमखोरनि लोगो रुंसारि जानाय देरहानि नखरनि नुथाय।
खोमाना लानो गोसो गैया दाबो सम दङ अननानै गोसो सोलायदो आंबो गासैबो निसा मुवाफोरखौ गारनो गोसो जाबाय आं सानदोंमोन बेफोरबायदि बाहायनानै आं रंजानाय मोनगोन गोजोननाय मोनगोन होननानै नाथाय गासैबो ओमफ्राय आंनोबो जिउनि थार गोजोननायखौ नांगौ नोंसोरबायदि आंबो इसोरजों लोगोसे गोजोननाय थानो हास्थायदों नाथाय आं ड्राग्स एडिक्ट जानायलाय गारनो इच्छा जासेयावबो हायाखै अन्नानै आंनि थाखाय आर'ज खालामदो लोगोफोर आरो आंखौ निमाहा होदो समखौ नों सिन्था खालामनो नाङा जेब्ला जों लुकासनि 15:11-32 सिरिखौ नायो बेयाव जों सासे बिफाया गावनि गोमानाय बेसादलाखौ एबा जाया गावनि धोन सम्पतिखौ फाननानै गोजानाव थांदोंमोन आरो बेखौ बिफाया माबायदियै सानफ्रोमबो लामायाव गसंनानै नेबाय थादोंमोन गमामा जेब्ला फिसाज्लाया फैफिनदोंमोन अब्ला बियो बेसेबा गोजोननायमोन आरो बजबना लाफिनदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि इसोराबो जोंखौ जेब्लायबो नेनानै थायो जों भाबिब्लाबो जेब्ला जों गावनि पापफोरखौ नागारनानै इसोरनियाव निमाहा बिनानै बिनिसिम फैफिनोब्ला बियो जोंखौ बजबनानै लायो आरो जोंनि गासै गोरोन्थिफोरखौ निमाहा होयो नोंखौबो इसोरा निमाहा होगोन आरो नों थाबैनो सोखाजानायखौ मोननो हागोन दे जों अब्ला बयबो सोमखोरनि थाखाय आर'ज खालामनि बे जाथायनि दान्दिसेनि उनाव सोमखोरा गावनि रिच वाचखौ नायनानै बाइबेल लाना गिर्जायाव ओंखारलाङो बियो थाल्लायै गोसो सोलायबाय आरो संसारनि मुवायाव गोजोननाय मोननो हास्थायदोंमोन नाथाय बियो थार गोजोननायखौ मोनाखैमोन जेब्ला बियो गोसो सोलायबाय आरो इसोरखौ उनसंबाय अब्लासो बियो जिउआव थार गोजोननायखौ मोननो हाबाय बे सुंद' फावथिनानिफ्राय जोंबो सोलोंनि माब्लाबा जोंबो इसोरनि बेरेखा खामानि मावफ्लाङो आरो सोरबाफोर जुदि निसा मुवाफोरखौ बाहायबाय आरो इसोरनि बेरेखा थांबाय नोंथांमोना इसोरा आंखौ नाजावफिननाय नंलिया एबा निमाहा होनाय नंलिया होननानै साननो नाङा मानोना इसोरा जोंखौ जेब्लायबो मोजां जाबोबा